जहना बिमानि गोरबोआवनो जिसुनि जोनोम जागोनखौ खोनानानै रंजादोंमोन। खुलुमबाय, गासैबोनि थाखाय आं आफा इसोरखौ हामबाय होनसै। लोगोसेयै इसोरनि राव खोनासंनो मोजां मोनग्रा नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आंनि चेनेलाव आङो बरायनानै आङो लायो। लोगोसेयै बर'दिननि गोजोननाय गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननिसिम जासिबावनाय थाबाय। बयनिसिमबो बर'दिननि गोजोन्थों। जोङो बर'दिनाव मानो रंजायो आरो मानो रंजानो नांगौ आरो जोंनि रंजानाया माबोरै जानो नांगौ आरो बे आयदायाव इसोरनि गोथां रावा मा बुंदोङो फै जों खोनासंनि। लुकासनि बिलाइ 1:39-45 सारि, लुकास 1:39 लानानै 46 पदखौ फरायोब्ला जोङो मोननो हायो। गोजौआव लिरनाय दङ, मारियामा एलिसाबेथनियाव थांनाय। बै समाव सोरगोनि आरफआ मारियामखौ बुंदोंमोन, दागि, नोङो फोरबोनि नोजोराव नोङो दया मोनबाय। नोङो सासे हौवासा गथ' सारिगोन, जायनि नामखौ नोङो जिसु दोननो नांगोन, मानोना बियो सुबुं माहारिखौ बासायगोन। आरो बिनि उनाव फोरबोनि आरफआ बुंदोंमोन, नाय, एलिसाबेथनाबो बुरै बैसोआव बियो गोर्बोबोती जाबाय। जेब्ला बे बाथ्राखौ मारियामा खोनादोंमोन, बियो गोजोननाय मोनदों। बिनिखायनो बियो सिखांनानै जुदानि मोनसे नोगोराव एलिसाबेथखौ लोगो हमनो थाखाय बियो थांदोंमोन। आरो बेबायदियैनो मारियामा एलिसाबेथनि न'आव थांनानै एलिसाबेथखौ खुलुमदोंमोन। आरो इसोरनि गोथां रावा बुंदों, जेब्लानो मारियामा एलिसाबेथनि न'आव थांनानै एलिसाबेथखौ खुलुमदोंमोन आरो गोजोननायखौ होदोंमोन, बे समावनो इसोरनि गोथां रावा बुंदोङो, गोरबोआव थानाय गथ'आ जिसुनि बिसयखौ खोनानायनि लोगो लोगो बियो गोरबोआवनो रंजादोंमोन। आङो फरायगोन जिसुनि मुङै। बेनि उनाव मारियामा सिखांनानै हाजोनि हादर जुदानि मोनसे नोगोराव गोख्रै थांबाय आरो जाखारियानि न'आव हाबनानै बियो एलिसाबेथखौ खुलुमबाय। आरो एलिसाबेथना मारियामनि खुलुमनायखौ खोनानानै गथ'आ बिनि बिसाख'आव सानेरदों। आरो एलिसाबेथना गोथार जिउजों सुफुंजानानै गेदेर रावजों गाबज्रिदोङो, हिन्जावफोरनि मादायाव नोङो बोर होजाग्रा आरो नोंनि बिसाख'नि बिथाया बोर गोनांसिनथार। बे माब्रै आंहा जाखो? आंनि फोरबोनि बिमाया आंनियाव फैबाय। मानोना नोंनि खुलुमनाय रावा आंनि खोमाफोराव हाबमारनो गथ'आ आंनि बिसाख'आव रंजानायजों सानेरदों। इसोरनि गोथां रावा जोंनो मिथिहोबाय, जेब्लानो मारियामा एलिसाबेथनि न'आव थांनानै एलिसाबेथखौ खुलुमदोंमोन आरो जिसुनि बिसय बियो एलिसाबेथनो मिथिहोदोंमोन। गोरबोआव थानाय जहना जिसुनि बिसयखौ खोनानानै, जिसुनि सारि जागोनखौ बियो खोनानानै रंजादोंमोन। आंनि अनजाग्राफोर, जोङो दिनै बे आयदानि गेजेरजों मिथिनो मोनबाय, जाय जहना बियो बिमानि गोरबोआव दङमोन, बियो बर'दिननि मुङै थोजासे जानो गाननो बियो मोनाखैमोन, नाथाय बियो बिमानि गोरबोआव बियो दङमोन। अब्लाबो जहना बिमानि गोरबोआव थानाय समावनो जिसु ख्रिस्टनि बिसयखौ खोनानानै, बासायगिरिया जे बेल' संसारखौ बासायग्राया आरो बासायनो हानाय बोलोआ बिहाल' दङ। बेबायदियैनो जहना बिमानि गोरबोआव बियो रंजादोंमोन। मानोना जहना खोनादों, बासायग्राया बे बुहुमाव जोनोम लानो थांगासिनो दङ। बेनिखायनो जिसुनि बिसयखौ खोनानानै जहना रंजादोंमोन। बेनिखायनो जोंनि दिनैनि रंजानायाबो जहननि बादिनो जानो नांगौ। जोङो जेखि कन्डिसनाव थाया मानो, जेखि अबस्थायाव जोङो दिनै थाया मानो, जोङो थानो गोनां जाया मानो, थेवबो जोंनि रंजानाया जिउजों आरो आत्माजों जानो नांगौ। नोङो दिनै
बेमार जानो हागौ नोंहा दिनै अभाब आंखाल थानो हागौ नोंनि जिबनाव गोबां रोखोमनि समस्या आनजादफोर थानो हागौ थेवबो जोंनि रंजानाया जहन बादि जानो नांगौ जहना बिमानि गोरबोआव थानाय समावनो बियो रंजानायजों सानो रोंदोंमोन आंनि अनजाग्राफोर अब्ला फै जोङो बर'दिननि दिनाव जोंहा थोजासे थानो हागौ थायाबो जानो हागौ जोङो बर'दिननि मुङाव थोजासे खरस खालामनो मोनाब्लाबो थोजासे गाननो जोमनो मोनाब्लाबो जोङो जिउजों जहन बादि जोङो रंजानि आमफ्राय जेब्ला जोङो दिनै मबाइलफ्राव नायो निउसफ्राव नायो जोङो नुयो बर'दिननि दिनाव बेबायदिनो कम्पिटिसनखौ जोङो नुयो मोनसे मण्डलिया मोजां साजायदोंब्ला बिनिनो खाथियाव थानाय मण्डलिया साबसिन आरो मोजांसिन साजायनानै बियो दिन्थिनो थाखाय नागिरनाय सासे मानसिया बर'दिननि मुङाव माबा मोनसे खरस खालामदोंब्ला माबा मोनसे गाननाय जोमनाय बायदोंब्ला बिनिनो खाथियाव थानाया बांसिन बायनानै दिन्थिनाय जोङो दिनै नुयो आरो मोनसे मण्डलिया बर'दिननि मुङाव मोसादोंब्ला आरो खाथियाव थानाय मण्डलिया बिनिख्रुइ बांसिन मोसानानै दिन्थिनायखौ जोङो नुयो आंनि अनजाग्राफोर बुंनो नागिरदों बेनो जोंनि थाखाय बर'दिना जोङो थोजासे गाननायखौनो थोजासे जानायखौनो थोजासे मोनजानायखौनो थोजासे जोङो साजायनायखौनो जोङो बर'दिन होननानै जोङो सानदोंना जोङो दिनै जहनखौ नाहरनि जहना जिसुनि जोनोमखौ खोनानाय लोगो लोगो बिमानि गोरबोआवनो बियो रंजादोंमोनब्ला जों गोबां समावनो नुयो आंनि अनजाग्राफोर बर'दिननि दिनाव गोबां बिमाफोर गोबां बिफाफोर गोबां फोथायारिफोर आंहा गोदान गाननाय जोमनाय गैया आङो माब्रै बर'दिनाव गिर्जायाव थांबावगोन आरो बर'दिनाव रंजाबावगोन आंहा थोजासे जानायानो गैया आङो माब्रै बर'दिनाव थांबावगोन आरो रंजाबावगोन आङो बर'दिनाव थांलिया आङो गिर्जायाव थांलिया आङो रंजानो आङो हानाय नंलिया बेबायदि जोङो सानो आरो निराशा जायो आन्थाय दिनै बे आयदानि गेजेरजों आङो नोंथांमोनखौ थुलुंगानो लुबैदों नोङो दिनै जेखि कन्डिसनाव थाया मानो जेखि अबस्थायाव नोङो थाया मानो नोङो रंजानो नांगौ मानोना बासायनो हाग्राया बे बुहुमाव जोनोम लाफैदोंमोन आरो बै समाव बिफा इसोरा सुबुंखौ बासायनो थाखायनो गावजों बेंज्लायहोनो थाखायनो गावनि सासेल' सारि जानाय बिसाखौ बे बुहुमाव बियो थिनहरदोंमोन बेनिखायसो जोङो रंजानांगौ गाननो मोननायनि थाखाय नङा जानो मोननायनि थाखाय नङा आन्थाय जोङो रंजानो नांगौ बासायग्राया बे बुहुमाव जोनोम लाफैदोंमोन बेनि थाखायसो जोङो रंजानो नांगौ आन्थाय आं बुंनो नागिरदों जोङो बर'दिननि मुङाव जानो नाङा गाननो नाङा रंजानो नाङा देलायनो नाङा साजायनो नाङा आं बेखौ बुङाखै आन्थाय जोंनि रंजानाया दिन्थिफ्लानो थाखाय जानो नाङा जोंनि गाननाय जोमनाया सोरखौबा दिन्थिनो थाखाय देखायनो थाखाय जानो नाङा जोंनि साजायनाया माबा मोनसे सोरखौबा दिन्थिनो देखायनो थाखाय बियो जानो नाङा नोङो गानोब्ला फोरबोनि मुङाव रंजानायजों गाननो नांगौ नोङो बर'दिनखौ नोङो साजायोब्ला नोङो फोरबोखौ फोथायनायजों आरो फोरबोनि सारि जानायाव नोङो रंजानायजों नोङो साजायनो नांगौ देखायनो थाखाय नङा मानसिफोरखौ दिन्थिनो थाखाय नङा आंनि अनजाग्राफोर बेखौसो आङो बुंनो नागिरदों आन्थाय आं दिनै आंनि स्टाडि खालामनायाव नुदों गोबां मानसिफ्रा दिन्थिनो थाखायल' रंजाफ्लानाय देखायनो थाखायल' गाननाय जोमनाय दिन्थिनो थाखायल' जानाय लोंनाय दिन्थिनो थाखायल' बर'दिनखौ मानिनाय जों दिनै नुयो आन्थाय जोंनि नंथारगौ बर'दिनखौ मानिनाया जोङो जोंनि जिबनखौ सोलायनायासो जोंनि जिबनाव मोनसेबो पापखौ जोङो दोननानै रंजानो नाङा जोङो बर'दिननि समाव मोनफ्रोमबो पाप जोङो बे पापखौ नागारनो नांगोन जेन' नंथारगौयै जिसु ख्रिस्ट'आ जोंनि जिबनाव जायगा मोनो आरो जोङो जिसु ख्रिस्ट'नो जायगा होनानै जिउजों आरो आत्माजों जहन बादि रंजानो हायो
बेनि थाखायसो अब्ला जोंनियाव दिनै पापानो थानानै जोंनि मोदोमाव जोंनि जिबनाव पापजोंनो बुंफबनानै माबोरै जोंलाय जिउजों आरो आत्माजों रंजानो हागौ? जोङो दिनै पापखौ दोननानै पापखौ लानानै बर'दिनखौ रंजायोब्लाबो जोंनि रंजानाया मोदोमनि रंजानाय जागोन। जोंनि रंजानाया जिउजों आरो आत्माजों जानाय नङा आंनि अनजाग्राफोर। बेनिखायनो दिनै बे बर'दिनाव नोङो जिउजों आरो आत्माजों जहन बादि रंजानो लुबैदोंब्ला नोंनि मोनफ्रोमबो मावनायनि पाप नोङो निमाहा मोननो नांगोन। मोनसेबो पापखौ नोङो मोदोमाव जिउआव लाखोमायालासे दोनखोमायालासे नोङो बेखौ रायथिनो नांगोन। नोङो जेब्ला मोनफ्रोमबो मावनाय पापखौ निमाहा मोनगोन आरो नोङो इसोरनि लुबैनाय हास्थायनाय बादि नोङो जिउ खुंगोन, औ गोथार जिउआ नोंनियाव फैगोन आरो नोंहा जेबो गैयाब्लाबो नोङो जिउजों आरो आत्माजों रंजानो हागोन। बेनिखायनो बुंबावदों जोङो बर'दिनाव रंजानांगौब्ला जोङो जिउजों आरो आत्माजों रंजानो नांगौ। आरो जोंनि बर'दिननि दिनाव बे केरलानो जाया मानो ख्रिस्टमासानो जाया मानो जोंनि रंजानाया जिउजों आरो आत्माजों जानो नांगौ। बेनिखायनो इसोरनि गोथां रावा बुंदों जहनि बिलाइ 4:24 इसोरा जिउ आरो खुलुमग्रा साफ्रोमबो जिउ आरो नंगौजों खुलुमनो नांगौ। इसोरा जिउ जानायखाय जोङो जिउजों आरो आत्माजों जहन बादि खुलुमनो नांगौ। आरो इसोरनि जोंनिफ्राय लुबैनाया बेनो जेन' जों गोथार जिउजों सुफुंजानानै जोङो जिउजों आरो आत्माजों रंजानो हायो। आरो बेबायदि रंजानायखौनो इसोरा जोंनिफ्राय लुबैदों आरो हास्थायदों। बेनिखायनो फै जोङो बर'दिननि दिनाव जोङो जिसु ख्रिस्टनो जायगा होनानै गोथार जिउजों सुफुंजानानै जोङो रंजानि। जेन' जहना जेरै बिमानि गोरबोआव रंजादोंमोन बेबायदियैनो जोङो जिउजों आरो आत्माजों रंजानो हानाय बादि बे राव बुंनाय खोनासंनाय जों बयखौबो बोर होथोंसै जिसुनि मुङै आमेन।